खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। थ' लोगोफोरा आं दिनै नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआ ओरैबायदि मोनसे भाइराल आपडेट आरो। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्लानो गासैबो मिथिनो मोनगोन। थ' लोगोफोर, बे समाव जों गोबां समनिफ्रायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो जोङो BPF आरो UPPL नि गेजेराव गोबां खौसे जानायनि ससियेल मिडियानि गेजेरजों बा पर्टेलनि गेजेरजों जों गोबां नुबोगासिनो। नाथाय बे बेसेबांसिम सैथो, माब्लानि समाव जाहैमारगोन, माब्ला डिक्लेयार होनो हागोन, बे दासिमबो रोखा जायाखै। नाथाय मोनसे कल रेकर्डआ ओरैबायदि भाइराल जादों। मानगोनां बयजोंबो मिथिजानाय फैलाव बसुमतारी सार बा फैलाव बसुमतारी बिथां जाय फावखुंगुर, बेखौ रावबो मिथियै गैया, बयबो मिथिखायो। बिथांनि मोनसे कल रेकर्डआ ओरैबायदि भाइराल जादों। दा फैबाय थानाय समाव बिथांनि कल रेकर्डआ बा बिथांनि बुंनाय रावफ्रा जुदि मोगथाङाव बेरखांमारोब्ला बे गोजोनथाव बाथ्रा जागोन। जुदि बेफोरबायदि रायज्लायनानै जुदि जायाब्ला माने बिथाङा एसे गोरोन्थि जाहैगोन। दा नोंथांमोना बे कल रेकर्डखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम खोनासंलां, अब्लानो गासैबो मिथिगोन मानगोनां फैलाव बिथाङा मा बुंदों। फैबाय थानाय समाव हाग्रामा सार आरो प्रमद बर' सारजों थारैनो खौसे जामारनायनि बाथ्राखौ सावरायमारसिगोन नामा, बिनि रोखा माखासे कल रेकर्डखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों। नोंथांमोना बे कल रेकर्डखौ फुल जोबजासिम खोनासं। आरो बे कल रेकर्डआ जुदि भाइराल जानायाव माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला बे इउटुबारनि गोरोन्थि जानाय नङा, जाय दिनै बेखौ भाइराल खालामदों। गावनो दिनै पेजाव थांनानै बुंखादों बे गोसारब्लाबो जेबो नङा, बा बिनि सायाव रायजोफ्रा मिन्थिनांगौसो होननानै दिनै रोखा खालामखादों। नोंथांमोना बे कल रेकर्डनि गेजेरजोंनो मिथिगोन। अब्ला नोंथांमोना फुल खोनासंलांदो। माबाया जाबायथ' माया गोरोबनाया जाबाय। ए डिक्लेयार होबाय? डिक्लेयार होआ दानो, माने आं खबर मोनबाय आरो माने ओरैहाय जागोन। ओमफ्राय जिखिनि BJP ओमफ्राय माबा माबि ओरै गणशक्ति ओरै जाय देरहादोंमोन, बेयाव एकदम माने हेभि माने केन्डिडेट होसिगोन जाहैबाय सावरायनानै। खोनाबाय? ओमफ्राय दा बिसोर सानैया लास्ट माने गवायाव रायलायगोन आरोखि। सोरो? प्रमदजों हाग्रामा सारजों? प्रमद सारजों हाग्रामा सारजों। बेहाय केमेरा लागोन, आङो थांगोन। नों थांबा नोंबो फैनो हागोन। बे जायगाखौ माने डिक्लेयार होआ, ओरैनो थिखांनाल' दोनगोन आरोखि। आच्छा। ओमफ्राय जेराव माने बिस्वजित कलिता माबा बिस्वजित दैमारि रेवा जेराव गेलेगोन, बेहाय माने एकदम फालो नारसिनगोन आरो जाथि बंस जिमान दं। नोंहा जुदि बिस्वजितनि माबायाव जाथि दंबा, बिनि थ्रयैबाबो माने बिसोरखौ जेरैखिजाया बे बिबारखौ माने फेजेनगोन आरो। सावरायना बिदि जाबाय। ओमफ्राय दा बिनि इलेक्सननि आगोलनो माबा जानो हागौ, VCDC माने लास्ट टाइमाव खाथियाव जाहैगोन आरोखि। VCDC इलेक्सनाबो जागोन ना? बेबो जागोनब्रा, बेलेमावगनो जाखायो ना। जाफेरामोन ना BDC आव? बिदि जानांसिगोन एबार जानांसिगोन, जागोन। नंगौ? माने इलेक्सनानो जागोन न? इलेक्सन जागोन। बेखौबो बुंबाय माबाया? बेखौ बुङाखै, आं मिथिदो आरोखि। बेखौ सेक्रेट मिथिदोलै। मिथिबाय? नों माथारगौ बुस्थु? एकदम नंमारथारगौ। ओमफ्राय दा जेसेबां निउसफोराव होदोबाबो बिसोर सानैया होआखैना? होआखै। ना होदो? होआखै। बे लालु पानजा ओरै साइड थानायफोरासो ओरैनो आब्रां जाब्रां बखिलाबायदों। बिसोर थिनाखैथ' बिदि बुंनो बिसोरखौ। बिसोर गावबा गाव गोसोनि खोथाखौ बुंदो आरो बुंथो। जोंहा दा थिग थानांगौ, मानसिफोरा महरगिरिफोराबो थिग थानांगौ, गासिबो रायजो राजा
सांग्रां फुजाबाथ' गासिबो जाखागोन सांग्रां खालामनांगौ आरोखि मानसिफोरखौ खोनाबाय आं थांना लोगो हमहैगोन नोंखो मोजाङै सावरायगोन दे दे जागोन दे भिडिअ खालामदो जों रायलायनायखौ हा जों रायलायनायखौ भिडिअ खालामदो दा नांनाय जानो हागौथ' भिडिअ ना कल रेकर्ड कल रेकर्डबो भिडिअबो खालामदो दे होमबा दोनथ' दा रायलायथ'ला हा रायजोफोरा मिथिगोन मिथिथो अरजाया दे माने जोंनि मथे नोंनि मथेबो आंनि मथेबो गोरोबनांगौथ' नङा होमबा गोरोबनांगौ बेनो आरो बिसोर जुदि भुल बुंदोंबा बे मानसिया आंनो थेवबो माने बिसोर सानैयाथ' बुङाखैना दासिम गोरोबा होननानै नङा होमबा बुङाखै बस सानैयाथ' होनाखै नङाबा दाहालागि खावब्ला होनसिगौमोन ना सोरबा हाय आं गैया इयाव ओरै होननानै बिदिथ' रावबो होनाखै ना होनद' होनाखै थ' दे जों एसे नेनांगोन आरोखि ना अक्ट'बरनि लास्टआव जाहैनो हागौ सावरायनाया इलेक्सना नोंहा सावरायनाया खेबसे एसे सानैजों ओमफ्राय माबानिया प्रेसिडेन्टनि इलेक्सना बेफोरबो जालांजोबसिगोन आरो लारि लारि अके बाय दे दायो गतिके एसे सेक्रिफाइस खालामलायनानै दा रायलायनाया जागासिनो दं र' मा जायो लास्टआव जेबो गिनो गोनां गैयालै खौसे जाबानो बियो थाव गोदै गोदै होननानैसो गावसो सिं जानानै माबाबाय थानांगोन खारन एमएलए नि खोथा दंना रावखौबो रावबो इउपिपिएल निबो सोनो हाया बे बिपिएफ निबो रावबो सासेबो जेलाव सोनो हाया सोबानो गावहा फिल्टार दं ना मा सिगिनायल' बिनि धुमकिजोंनो जाना दंना बियो खिन्थु जोंनि बर'नि गेजेराव जोंनि बिनि